नमस्कार। आज हम लोग जा रहा है ISPL देखने के लिए कोकराझार साई कॉम्प्लेक्स स्टेडियम में। अभी हम लोग निकल रहा है। कोकराझार साई स्टेडियम बड'लेण्डआव ISPL जादोंमोन नालाय जों बाहाय दावखोगासिनो नायनो थाखाय जोंबो नायनानै पुरा इन्जय लानोसै दिनैनि लास्ट खेलायावहाय। दा भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे। आरो सिङावहाय बिराद इन्टारेस्टिं बागुरुम्बा डेन्स दङ। Nih utara di जायगायाथ' गैखाला जोङो जिरायनो मोनलाना गसंलाबायनोसै ओरैनो दसे माबानानै टाउनाव थांफिनसै। ओरैबादि मानसि जाखाबाय फुरा हाउसफुलनि बायह्रानिफ्रायबो ओरै गोदाव सोराव बेरायलागासिनो। फुरा मानसि जायगा गैला। I've been fucking hoes and popping pills, man, I feel it's like a rock star. ISPL Season 1 2022 ट्रफी लानाय हानजा सुरगिरि बिथांमोनखौ बरायनानै आखाइ खबना होनो थाखाय गुरै खावलायहरदों। ISPL Season 1 finalist Bodoland Regional ফুটবল টিম আমার খেলপথাৰত প্ৰৱেশ কৰিছে। তেখেতসকলক আমন্ত্ৰণ জনাবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। বড়োলেণ্ড চিহ্ন হবে। Players of ISPL Bodoland Territorial Region. The crowd seems to be very excited. Please cheer up for the players. लाइ autonamas डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेलेगिरि बिथांमोना गेलेग्रा फोथाराव हाबदों आरो बिथांमोनखौ आखाइ खबना बरायनो थाखाय गुरै खावलायहरदों। लाइ autonamas डिस्ट्रिक्ट काउन्सिलर टेलिभिजनखौ खाम साफुलनि आदर जनाव होनो अनुरोध जनायछु। We have here with us H.Lal Moasana, Deputy C. We like autonomous district council.
Rama Nirjono, Ekonom. President of Final.Bodoland Federation, Mr. S.A.I, and he will be honored founder of forum of the
今天唱新的呀，可以。 खेला स्टार्ट जाबाय नै half time.
जोंहा दिनैनि ISPL फुटबल गेमा ग्रेन्ड फाइनालमोन दिनैहाय दा बे गेमावहाय बड'लेण्ड टीमा देरहानो हाबाय 1 गलावहाय आरो मिज'राम टीमा 1 गलाव जेननांबाय। खेलाया फारनैथिंबो जोबोर मोजां जादोंमोन। दा बड'लेण्डआ जोंना 1 स्क'राव देरहानो हादों। बेनोसै आरो गोजोन्थों। थेंक इउ।